हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि इउटुब चेनेलावहाय खोमसि नुदों दिनै अखा दोमैदोंना खोमसि नुदों भिडिअखौहाय दिनै आं नोंथांमोननो आं सिगाङाव हाइ स्कुल समावहाय आं मा खेला गेलेयोमोन आं बेखौ एसे खिथानो सानदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बे खेला गेलेनायाव आंहा मा आघात जादों मा खहा जादों आं बेखौ खिथानो नागिरदों लोगोफोर नोंथांमोनहा गोसो होनानै खोनासंलांबानो जाबाय आरो चेनेलाव जायफोर गोदानै नायफैदों चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर माने फार्स्टआवनो आं हाथाइखौ खिथागोन आरोना लोगोफोर हाथाइया नै इनि गायनाय ओमफ्राय आखाइ नैबे आखाइ नैबे आसिया ओरै थेराना एसे नैबे दुगां बे मारै जादों आं बेखौ खिथागोन मोजाङै सिगाङावनो आं मा खेला गेलेयोमोन आं बेखौ खिथागोन लोगोफोर आङो सिगाङावनो खिथानोसै माने काबादि मेनाव आं काबादि गेलेयोमोन सिख्लायावहाय काबादिया आंनि थाखाय बिराद माने आं गेलेनाय काबादिखौ बिराद मोजां मोनोमोन आरोना ओमफ्राय बेनिफ्राय आङो भलिबलबो एसे गेलेदों बेनिफ्राय जिखुनु खेला जाया मानो आं खारनाय बारनाय आं बेखौ गेलेजोबोमोन आरोना लोगोफोर जेभलिन बेफोरबायदि खुबैनाय मानाय आं सब गेलेजोबोमोन ओमफ्राय मा होनो काबादि गेलेनायाव आंहा मा खहा जादों होनोबा आं हान्थुखौ देखायला आरो हान्थुआवबो दङ दा अन्थाइ हाबनाय एकदमबारे बोरैबा जाजोबनाय दं आरोना हान्थुआबो अन्थाइ हाबनानै आं बेखौ खिथाला काबादि गेलेनायाव जादों ओमफ्राय हाथाइखौ आं खिथानोसै लोगोफोर मोजां नुना नुवाथाय खोमसि नुदों अखा दोमैखाय नुदोंना एक दै ओमफ्राय नै सा ओमफ्राय नै गोजौआ गोरलै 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 बायफ्लेबाय आरोना नैयो जाय काबादि गेलेनायाव बियो बे हाथाया ओरै बायदोंना बियो एकदमबारे काबादि गेलेनायावहाय बियो एकदमबारे थैजोब्बाय आरोना लोगोफ्रा थैजोबनानै जों सानैना साथामल'सैमोन बे समाव एकदमबारे लोगोफोरखौ बोखांथारनांगौना बे समावहाय एकदमबारे काबादि गेलेनायाव थांबाय आं फोथैनो थांनाया आंहासो माने हमथाजानानै एकदमबारे नारा नाथार फैनो आंहाबो नारा नाथार जाबाय बे समावनो सासे आदिबासि ना सावथाल मोनथाय मिथिला आङो खालि फुख्रिनिमोन बिसोरो टिमा जों सालाखाथियाव गेलेहैदोंमोन अब्ला ओमफ्राय बे समाव जादों आरोना खालि फुख्रिनिमोन गोजौ गिदिरथारमोन बिनि हान्थुआनो ओरै सौखोना होबाय आथिंनि हान्थुआ ओमफ्राय बावनो नै हाथाया थाल्ला गाबाय ओरैबो गावलाबबाय आरोना एकदम थानो हाला आङो मिजौजोब्बाय थानो हाखाया नोंथांमोनाबो हाथाय बायजाबा मिथिगोन आरोना गावलाबजाबा बायनायाथ' बायनाय एक्सट्रा खिन्थु बायस'जानाय गावलाबजानाय बिसोर मिथिगोन दैबो लोंनो हाया बेबायदि जायो हाथाय मिजौनाया दैबो लोंनो हाया जेबो बुस्थु सोनो हाया बेबायदि जायो आरोना एकदमबारे आंना खर'आनो बोरैबा जाजोबदों बे हाथाय बायनायाव दुखुबो जाबाय सिन्थाबो जाबाय जे हाथाया थरल'सो गसिगोन नामा साननानै मावबायबोमोन ओमफ्राय मावदोंबाबो गवाखै आरो इसोरनि अननायाव थाइनैबो मोजाङैनो दङ बायथायासै गावलाबनानैल' थादों ओमफ्राय एकदम आरो बोरैबा भिडिअ बानायबा साल' नुयो खोमा आरो नुयो आङो नुखायो आरो साल' सोरबाफ्राबो नुयो जानांगौ खिन्थु बुंहराखैसो मानि थाखाय साल आङो ओरै बिहि साइज गावनाय आरो आंनि हाथाया बे गावनाया बिहि साइज ओमफ्राय नैबे आसि नै थेरा बेख्रा नुयोना एसे आसिखौ बे ओरै बेख्रा जानाय ना बे भलिबल गेलेनायाव जादों थिक गाबलायबावबाय नै थिकथिकायाबो नोंगौ होनदों थिकथिकायाबो माने नै मोजाङै नाय आरोना एसे ओरै दुगां नुदोंना बे आसिखौ बे भलिबल गेलेनायाव जादों बाबा भलिबल फिसाला होदों खाथियाव बेयो भलिबल गेलेनायाव जादोंना ओमफ्राय आंनि फिसालाया खामसावसावनाय फिसालायाबो बे भलिबल गेलेनायाव जादों लोगोफोर बे आसिया एकदम बे आसिया सिदा नङामोन ओरै बोरैबा आं खालामना खिथानो बोरैबा जाथारदों आरोना बे ओरै जानानै थादों बियो एसे ओरै जानानै थाबाय थादों भलिबल गेलेनायाव एकदमबारे बिदि जानानै थाबाय थादों बिराद गोबाव जादों बियो मास मोनसेनि बारदों आरोना बिदि ओरै खेंखाय जानानै थानाया आसिया ओरै सिदाखौनो खालामनो हायामोन आरोना बे एकदमबारे ओरै जाथारदों नोगोद साखादों बे एकदमबारे ओरै बल लानानै ओरै बुखोनायाव नैबे बुस्थुआ नांथानानै माबादों आरो बल बुथानाया बेबायदि ओमफ्राय बिदि आघात मोननायनिफ्राय आं खेलाखौ द्रप खालामदों हान्थुआबो काबादि गेलेनानै बुद्रुजानाया दुलुजोबनाय ओमफ्राय अन्थाइबो हाबनाय दंबावोसो ओमफ्राय एकदमबारे दंजोबो आरोना हान्थुआ आं खेबनानै देखायोबा देखायगोन र' ओमफ्राय गाज्रि नुयोबा खिन्थु आं थाम्बनेइलाव होनाय नङा आरोना बेखौहाय
खेबनायनानै नायगोन आङो खिन्थु आं भिडिअनि गेजेरजों हान्थुखौ देखायला ओमफ्राय बे मोननैखौल' देखायबाय आरोना आं बे ओमफ्राय बे नै हाथाय बे आसि बेनिखायनो आं खेलाखौ दा बारा गेलेला आरो हाबा जानानैथ' गेलेयासै सिगाङाव बेबायदि आगार मोननायनिफ्राय आं गेलेनायखौ एसे ड्रप खालामखादों भलिबल गेलेनायखौ नैबेयाव खेनसे आगार मोननानैनो आङो गेलेयासै आरोना ओमफ्राय हाथायानो बेनिफ्राय कलेज फरायबाय कलेज फरायनायावथ' आं गेलेखायासै सिख्ला जाबायबो नालाय सिख्ला जाथारबायबो नालाय आं गेलेयासै खेलाफोरखौ आङो क्लास 6निफ्रायनो 10सिमखौ आङो फुरा गेलेखादों आरोना खेला जेखि पारफर्म जाया मानो आं जेराव थांजोबोमोन डान्सबो खालामहैयोमोन जेरावखि जाया थांजोबोमोन आरोना आङो जेरावखि मिटिं जाया मानो मोसाहैयोमोन एसेबाबो पार्टिसिपेट खालामहैयोमोन खन्थाइ आवरायनाय मानाय बेफ्राव आंनि सार्टिफिकेटखौ आं नेक्स्ट भिडिअआव होगोन आरोना उननि भिडिअआवहाय आङो सार्टिफिकेटखौ नैबे भिडिअजों होफादेरब्ला उनाव खिन्थानोसै आरोना नङाबा भिडिअआ गोलाव जागोन साननानै आं सार्टिफिकेटखौबो बरनाखै ओंखायनो नेक्स्टआव आं खिन्थागोन आं मायाव सार्टिफिकेट मोन्दों मानि सार्टिफिकेट मोन्दों आं बेखौ उनाव खिन्थागोन आरोना लोगोफोर अब्ला नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जानानै थादो आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन आं नैबेखौनो शेयार खालामनो होननानै सानखादोंमोन आरोना माने बे आखाइजों नि हाथाइजोंखौ मालाबा सोरबा बुंहरथारगोनहाय साननानै आङो दिनै बे भिडिअखौ लाबाय आरोना लोगोफोर मालाबा सोरबा बुंगोनहाय हाथाइखौ साननानै लाजिनाय मोनो आङो ओंखायनो हाथाइखौ देखायनो एसे उसुबिदा मोनोहाय खलाबो आइरन गोनां नालाय मारामलायबाव हाथाया आयदै गाज्रि होनोथारो खुगासिबा रायज्लायबानो नुखायो आरोना इसोरनि अननायाव गवाखै बिनो दैनुबार आंनि थाखाय बायदोंब्लाबो गावलाबदोंबाबो आरोना ओंखामखौथ' फुरा गोबाव आं जानो हाखायाखै आरोना मिजौवो सोरबाफोर बायजाखांबायबा मिथिगोन हाथाइ गावलाबनाय आरो बायनायाव माबायदि डिफारेन्स दं आरोना गावलाबनाया बिराद गाज्रिसिन बायनायनिख्रुइ बायथायोबा मोजां खिन्थु गावलाबनाय बायस'नाया बिराद गाज्रि आरोना बेयो जानो हाया लोंनो हाया ना दैखौनो लोंनो हायो मायो जायो आरोना एसे नांदेरबानो मिजौनाया सिं ब्रेनाव थाङो एकदम बोरैबा मोनथारो जाय गावलाब जादों बायजादों बिथांमोना मिथिगौ जानांगौ आंहा मिथिथारबाय नालाय ओंखायनो दा आं बेखौनो शेयार खालामबाय आरोना नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो चेनेलाव जायफोर गोदान नायफैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर बाय बेखिनियानो खामोन भिडिअआ बाय बाबा बाय होनहरदो आंनि फिसासोना बाय बाय बाय